Hello everyone, welcome back to my YouTube channel. Ang channel nonton ke film Boro ini tabai. So logofor जों दायो जोंहा आयं लानियाव थाइजौ लायनो थांदों आरोना नै जों साथामबो पेपा आरो मेन्डेला जोङो दायो साथामबो थांनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना हो गासैबो नोंथांमोना नोंथांमोनखौ आं आसा खालामो आंखौ सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै स' जों दायो थांसै नोंथांमोना नायलांबाय थादो थाइजौ लायनो थांसै जों दायो गाखोबाय थांनोसै मा जायो बे आंनि आबै जायो बे जाहैबाय फिसाजो ओमफ्राय जाहैबाय बेटा आं जाहैबाय बाय बाय जों थांसै मोनाबाय लोगोफोर जों दायो फैगासिनो आरोना जोंहा मेन्डेला पेपा साथामबो अ नै जेथिखौ लोगो मोनबाय जों इसानाव थाइजौ लायनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर एइया नोंसोर थांदो जेला दायो जों थाइजौ लायनोसै नै जा जेथिया नाहराबो नै इसानियाव लोगोफोरजों दायो सफैबाय आरोना जोंहा आयं लाङा रावबो गैया आरोना लोगोफोर आदा दङ सासे ओमफ्राय आब'आ हाबा जाहैबाय आरोना थाइजौ बिफाङा थाइजौ आइनि लोगोफोर ओंखाम जाखांना फैबाबो थाइजौ मोननायानो फांनै माथो बेयाव फांनै एबार सासो थायदों खोमा जानाय नायनि थाइजौखौ नै मोनसेया फिसा जाद ओमफ्राय नैयो अलमान गोदोर साखिनायनि लोगोफोर थाइजौखौ नै taijwu to kan sih kai ni ko rubina sangbelai जोंहा मानि बिब' जोंहा माया लोगो हांख्रेब गिदिर आरो सासे दंबोयो सानै जोंहा मानि बिब'आ ओइनो मोसौबाय आइनो इयो गिदिर ओइ आं हाया नाले आङो सिलिफोरलाय माया जोनोम होनाय इसोरखो गोरलैयावबो थैनो रोङि देरनाबो बुद्धि रोङि मायाव सोर बिमाया जोनोम होनाय इसोरखो जानोल' रोंगोन नामा मालाय आगोलाय मानो बुथारदिया जोंखौ ना जोमै
Belecting ani bonsi. Oi, nang mana tepa. Ija. जोंहा आयंआ हारसिं थायो आरोना न'आवहाय जोंहा आदा दङ सासे ओमफ्राय आदाया बेलेगाव बाहेरायाव थांदों आरोना ओमफ्राय आयंआ दायो हारसिं थायो बेवहाय आब' दङ आब'आ हाबा जाहैबाय ओमफ्राय दा हारसिं थायो आरो बियो आयंआ न'आवहाय हामी जाने अब हिँड जाने जाउँ स्कुटी म चलाउनु दे त मलाई आउँछ चलाउनु चलाम मोनासे होयो नै एक झोला भयो आम खाने लाने नखाने नलाने यो काटेको मिठो छ अमिलो होइन हो मिठो हो अमिलो छ सब लेत्रा হৈছি আমার কি কইতো মই নাজানো অসমীয়া বেছি नेपाली भाषा भन्नु न नेपाली जाने মই नेपालीয়ে বেছি না मानु তো नेपाली लागेला মই क ल्याउनु हुन्छ हामीलाई जग्गा पनि छैन अस्ति को केटा चाहिँ अहिले पनि बोल्छ क्या हो र भयो खातो सरलाई ना भई ए बन्द गराए भयो एक थाप्पा दिन्छु बडा खालास है केटा म त नेपाली बुढासित बे हुन्छु बोरोसित हुन्न रबिनाको जान आज थिएँ आज राति बस्न आइज भने रबिनाको आमाले तिम्रो आमा आई डिसेम्बरमा आउँछ अरे पूजा हुन्छ नि त आगनको यहाँ आउने अरे नेपाली कान्छी नेपाली बिउलाई बिहा गर्ने मान्छेहरूले मेरो नाम अमिसा छेत्री म नेपाली हो नमस्कार होइन जम्मै रामचारी हो यसको नाम जम्मै बोरो मेरो नाम जम्मै बोरो नेपाली सबैलाई बोल्न आउँछ नेपाली सबै जान्दिछु म जान्छु अहिले अनि नेपाली केटा राम्रो पाइन्छ मलाई नेपाली केटा छ मेरो मन पराको वाउ नेपाली खाच्चिना लोगोफोर मलाई सब नेपाली हाजोबो आंबो फोरोंजोबो नेपाली गामि खाथि आरोना नेपाली गामि आंथ' बुजियोल' नेपाली भाषाखौ ओमफ्राय बुंनो रोङा ओमफ्राय बर' गामिया खावसेखिजा किदोले मेरो काकीको च्यानल सब्स्क्राइब लाइक गर्दिनु अनि सपोर्ट गर्नु अनि छैन भयो लास्ट लाग्छन् केटीहरूले मलाई लास्ट लाग्छ औ किन त्यतिकै सोशल मिडियामा देखेको छ तिमीको सोशल मिडियामा देख्छ नि लास्ट लाग्छ त्यही भएर अब हामी जाने पर्छौँ रात भयो सकियो जाओस् अब भयो हामीलाई घरमा जान्छु अनि गाइस बाय बाय लोगोफोर जों दायो थांसै मा होनो जोंनिया मोनाबायबो एसे ओमफ्राय जों थांबाय थानायखौ देखायबाय थाना लोगोफोर गोलाव जागोन भिडिअआ मानोना ओमफ्राय जों दायो थांसै नैबेखिजा दहाय फैनायखौथ' नोंथांमोननो ससे देखायखादोंआनो आङो ओमफ्राय दा देखायथ'ला आरोना जों दायो थांबाय थानोसै स' बाय बाय लोगोफोर बाय बाय मनु ना बाय जाउनुहोस् love you all